हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय दायो आङो बेबायदिनो क'क्राझाराव दंफैयो दिनै बेबायदिनो ISPL फाइनाल जानो थांगासिनो दङ दा बहुत मानसि जाबाय आरोना नै गारिया ओरैबायदि बरथिक जेरैजोंबो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो नुलांजोबगोन दा आङो थांगासिनो दङ ना खेलायावहाय अब्ला नेनानै थादो लेट्स गो बिसोरनो थाथाब टिकेट बिसोरनो थाथाब लगाओ गाड़ी के गाड़ी लो लगाओ धमाकार मानसि आरो ना लगाओ जर्सी नंबर 'Honorable CEM Boro Kosari Welfare Autonomous Council Mr. Mihineswar Basumatari बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायना लागोन सार बिथांखौ जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायहरबाय आमार माजात उपस्थित Boro Kosari Welfare Association CEM Sir Mihineswar Basumatari তেখেতক এখন আইৰনেৰে আদৰণি জনাম আৰণাই ট্ৰেডিশনেল ওয়েস্টকট আৰু বুকে সাৰলৈ ধন্যবাদ থাকিল गान खाबाय लोगोफोरनो BTR जों फुल सापर्ट आरो ना नायलांफाबाय थादों लोगोफोर सोर देरहायो सोर उइनार जायो गासैखौबो आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायजोबनो नाजागोन आरो ना लोगोफोर नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामाबाथाय नायला लेट्स गो আমার মাঝত উপস্থিত অসম ফুটবল এসোসিয়েশন आंनि उनाव नायदों नै बहुत मानसि दं आरो ना धमाकार मानसि and all the football lovers and participating football team in the final match. गिबियाव आं नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरो क'क्राझारा जेब्लायबो फुटबलनि थाखायनो मिथिजायो
जोंना बिटिआर ना खनाल जोबावबाय आयो keparak ulalo cut udah nggak bagus terus नांफैबायमोन बिटिआरनि गरसे सोबाव बरिया हाबबाय बिटिआरनि गरसे सोबाव लोगोफोर मानसिया बहुत दङ दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो देखायनो हानाय नंला बिनि थाखाय सरि दा बहुत मानसि आरोना बिनि थाखायनो नोंथांमोननो भिडिअखौ क्लियार देखायनो हायाखिसै बिनि थाखाय रायजो राजा आइ आफा फुटबल नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो माने सरि बिहरनाय थाबाय आरो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो एसेनोसै बाय बाय